जेब्ला आङो कारिगावआव ओंखारफैयो जेरैथिंबो लांदां आरो बिनि सायाव अखाबो हानाय गारिखौ नुनानै लाखिब्लाबो लाखिजाया बार लाखिदों लाखिजाया बेहाय गाखोलांसै आङो थांफासै होमबाबो लाखिजाया गुवाहाटी मोनफैबाय गुवाहाटी जालुकबारिसिम मोनफैबाय थाबाय लांनानै टेम्पु लानोसै ना गुवाहाटीयावहाय गारिया फेल जादों 15 मिनिट्सनि गेजेरावनो गारिखौ लांखानो मोनाखै दा बासखौहाय चेन्ज खालामै दा बरपेटानिफ्राय आलादा गंसे सिलिगुरि ट्रेन सिलिगुरि बासखौहाय गाखोबाय डाबल गेट जानांगौ दा बेनिफ्राय थांनानै दा कारिगावआवहाय ओंखारबावनांगौ दा कारिगावनिफ्राय आं गारि मोनगोन ना मोनला बेखौ मिथिला गाखोलांसै गारिखौ लाबोलायासै आङो दाना थांनाय समावहाय गुबुन बासजों थांबाय फैनायाव आंबो सानबाय मा टाइमा एडजास्ट जागोन मिलायगोन दाना गुवाहाटी सिटियावहाय ट्राफिक जामनि थाखायनो 15 मिनिटनि थाखायनो गारिखौ गाखोनो मोनासै दा नै आरो कारिगावनिफ्राय माला जायो हाबखायो नों सुफारा गारि फिसाफोरखौनो गालांजोबो माला बङाइगाव मोननो नागिरखो बङाइगाव सापागुरि मोनसै हाबखायो नों सुफारा गारि फिसाफोरखौनो गालांजोबो माला बङाइगाव मोननो नागिरखो गारिखौ ना बेखौहाय बोरैबा ट्रेन गाखोनाय बादि मोनलायखादों आङो दस्राफोर बादि हुलदुं गालदां होना जि आराम जेरोखोम ट्रेना होलो मावलाङो बिदि गारिया बिराद मुसुखा हा? कारिगावसो थांनांसिगोन हा? थाबायलांसै उफाय गैया औ माथो खालामनो सापागुरि मोनफैबाय सापागुरियावहाय मा दंलायबावोसो मालाय गारि नाथाय आंहासो बे कारिगावनिफ्राय गारि मोनहैगोन ना मोनहैया टेनसना बेसो कारिगाव हा एकदम मटर टाउनाव आरो मेला दूर एकदम साबमिट ओंखारनोसै मालाय सोरबा उन्दुबाय कारिगाव बाय कारिगाव थैंक यू बाय गुड नाइट बाय टाटा गुड नाइट थैंक यू यहाँ लाने के लिए जाना हा बाय नै
गारि गं जेरैथिंबो लांदां अखाबो हादों फ्रि फ्रि नाथाय आखायाव गैया साथा आंनो थांनांसिगोन सिजा दा आं बिनो सोरनाव मदद आरो बावहाय दा हरनि समावहाय दा आंनो होग्रा दं सोर मदद नाजाबायदों आङो जेरैथिंबो नाथाय थोआ गैया मोना नैबे गारिखौबो आङो लाखिबायदोंमोन नाथाय बेजोंबो गैया लाखिजाया बुंदोंमोन आङो बै खिथुआव गाखोना थांसै ब्रा ब्रा हब्रानानै नाथाय गैया मोनासै आङो बेनिफ्रायबो मदद सिन्था जाबाय बायसै आरो फैनाय गारिखौबो आङो लाखिबायदोंमोन आं गैया बिसोरजोंबो लाखिजाया मालाय VIP मानसि बिसोरलाय बहा लाखिनो गावखौनो गाव अभार VIP सानना दुगा दाजा लामानि मानसिखौहाय सैमा सानो नाथाय मालाबो दासा बा सोरनिबा मदद बिनायखौहाय होनांगौ जों बयबो आंबो सानाखैमोन जे बेबायदि जागोन आङो मदद होयोमोन लामायाव लोगो मोनब्ला लाबोनानै लाबोफायोमोन दैखांबोफायोमोन नाथाय मदद खालामब्ला जे बेसेबां अननाय मोनो बेसेबां बोर मोनो आशीर्बाद मोनो बेखौहाय आं मिथिगौ नाथाय आंनि थेखायावहाय आङो मोनासै रावनिफ्रायबो मदद नाथाय गोजान लामा फैनायनि उनाव नैबे बिथांमोनाहाय एम्बु बुथारनो फैदोंमोन दा बै बिथांमोनासो आंखौहाय अखा सिजा थाबायनायखौ नुनानै बिथांमोना आंखौ सोंदों आदा मारै बिदि जाना फैखो नोंलाय होननानै बिसोरो सोंनायावहाय उफाय गैया गारि मोनैलाय ओंखायनो फैनांबाय बिदिनो सिजा होननानै बुंनायावहाय बिथांमोनाहाय आंखौहाय दोनबोदों आं बिराद मोजां मोनदों दा बिथांमोना जे मोनसे खामानियाव फैनायावहाय आंखौ दोनबोदों बेफोरनो अनलायनाय बिदिखौसो होनो अनलायनाय आङो खुसिजोंहाय बिसोरनो गारि थाव सोनो आरो एसे माबाफोर जालांनो थाखाय आं बिसोरनो एसे रां हरदों आंखौ दोनफैनायनि थाखाय जाहाथे बिसोरनि गोसोआवहाय आंखौ दुखु मोनलाङा गोसो खुसियै दोनबोबाय गोसो खुसियै थांफिनदों होननानै आङो बे रांखौहाय हरनाय जादों थेंकिउलै दे खोनाबाय गोजोन्थों हा औ दे लोगोफोर बाहाय मोनासै आंखौ दोनबोदों बेफोर दे थांसै दै बिदिनो दोनलांलाय थांबाय